हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चम्पा बिब्लङाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै क'क्राझारनि थाखायहाय मोनसे गुड निउस लानानै फैदों आङो मानो होनोब्ला दिनै गोबां मानसिफ्रानो आंनियाव फैयो एथ' गोजाननिफ्राय बिदिनो थाव खरसा गारनानै लामा गाज्रियावहाय आंखौ लोगो हमनो फैयो दिनै आंनि प्रडाक्टफोरखौ लांफैयो स' बिनि थाखायनो आङो क'क्राझारावहाय मोनसे जायगायावहाय आङो सेन्टार बानायबाय आंनिनो ब्रान्च नोंसोरनो आङो गासै डिटेल्सखौबो खोन्थानोसै नोंसोरो बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायबानो जाबाय लोगोफोर दिनैहाय गासै मुलिफोर जेरैहाय नोंसोरनो मा मुलिखौ नांगौ गासै मुलिखौनो मोनजोबगोन जेरैहाय जौ नागारनाय ड्राग्स नागारनाय गान्जा सोबनायनिफ्राय गोजान जानाय एलार्जि जानाय ब्लेक कब्रा दिनै ब्लेक कब्रानि आरो मोनसे गोदान सफैबावबाय जे आलायारन प्रडाक्ट दिनैहाय बेहायनो आं नोंसोरनो खोन्थानोसै बे प्रडाक्टआ गोदान नाथाय दिनै बेयो बाहायजाखानायसो दिनै आंनि ब्रेन्डआव बियो सफैबाय नाइट विनार नामावहाय एखे खामानिया एखेयानो नाथाय क्वालिटिया बेनिफ्राय साबसिन दिनै आंनिनो प्रडाक्ट नालाय नोंसोरो बेखौ नोंसोरो बाहायनो हागोन एखे प्राइसआवनो दिनै क'क्राझारावहाय दिनै सेरफांगुरि जायगायावहाय थांबाय नोंसोरो गाबोननिफ्राय मोनसिगोन नोंसोरो बे प्रडाक्टखौ लायनो हागोन आङो डिटेल्स गासैखौबो होजोबनाय जाखागोन नोंसोरो कन्टेक्ट खालामनो हागोन बेल' नङा दिनैहाय मोखांनि नानेखानि क्रिम फेस वाश दिनै नानेखानि बेफोरबायदिनो पिम्पल्सनि डार्क स्पटनि दिनैहाय केपसुलफोरखौहायबो नोंसोरो मोनगोन जायफोरनो इम्परटेन्ट जायफ्रानाखि नांगौ आलायारन प्रडाक्ट आरो माखासे प्रडाक्टफोर दंबावो आलायारननि अनगायैबो नोंसोरो बे जायगायाव थांनानैहाय लायनो हागोन दिनै आं डिटेल्सखौ होजोबखागोन दिनै सेरफांगुरि कलेज खाथियावनो नोंसोरो बे कन्टेक्ट नाम्बारखौनो आं होखादों नोंसोरो बेहायनो फन बुनानैहाय थांनो हागोन आरो बेजों लोगोसे दिनै हिन्जावफोरनि बेसेबांनाखि टिउमार सिस्ट जानाय आरो गथ' मोननै बेफोरबायदिनो अभारियान सिस्ट जानायफोर बिसोर गासैनि थाखायबो माने आङो नोंसोरनो बे कन्टेक्ट नाम्बारावनो नोंसोरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय होमब्लानो गासै प्रडाक्टफोरखौनो मोनजोबगोन जि बुस्थुखौ आंनियाव मोनो जेरै आथिं आखाइ सानाय मेजौनाय बदा मोननाय बेफोरनि मुलिफ्राबो गासैबो थांजोबगोन दिनै मबाइलाव बेहाय खोन्थाजोबनो हाया नाथाय नोंसोरो बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो गासै बुस्थुखौनो नोंसोरो मोनजोबगोन हामबायसै लोगोफोर दिनै आंनि खोन्थानाया एसेनोसै बायसै